बरिया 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 बा ini जागोन साथामनि गोजा नोंसोर बा खानाया इसना दायो गासोगासिनो आरोना जिगाबखौ तो हेलो गाइस वेलकम बैक टू द चैनल तो नोंथांमोनखौ बे आंनि दैमालु ब्लग इउटुब चैनेल आरोबाव दिन मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो बनायनानै जालायबाय ओमफ्राय नै आं दायो मोनसे जायगायाव दंफैयो जा बिथांमोना माबा खालामबाय दं बेलागुर बा माला सावगोन आंबो बारा मिथिया 15 आव सावो ना 16 आव सावो जायखिया बेलागुर जाबाथाय नोंथांमोननो सावनायखौबो देखायफिनसै आङो बिथांमोननि खाना जानायखौ जोंबो खालामदोंमोन आरोना आवगायाव जोङो राजा रानि मोननै खालामदोंमोन ओमफ्राय जा बिथांमोना मोनसे खालामदों जोंना दायो जानाय नंला फैगौ नेक्स्ट इयारफोराव खालामनांगोन नामा बिथांमोना याव थानो थाखाय न'बो थुम्बु सोंना दोनखाबाय खुबग्रा फंबायमोन ओइ सेरेबफोर लोंना आदा फंबायमोन एसे बालल' बक्स गैना गैया बक्स वाव बापरे बाप नै जा बिथांमोना इदि खाम टुम्बु सोंनानै खालामखाबाय आरोना माला सावगोन हा माला सावगोन फंबायमोना हा माला सावगोन समबारै ना बिथांमोना समबारै सावगोन आंबो फैगोन देखायफैगोन बिथांमोननि गोमगोना गोमा औवाया माबायदि दानदो थुथाब गोमगोना गोमा एसे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बोथोराबो थान्दाथार ओरैनो बेरायलाय जा फंबायमोनखौ नुबाय नालाय आं इयाव भिडिअ लानो होननानै फैबाय आरोना भिडिअ लायोबा बिराद गोबाव जाबायमोन 11 दिन 12 दिनसो जाबाय खोमा दिनैसो गाइस ओमफ्राय आं दायो इयाव भिडिअ लाफैबाय आरोना दायो गासोगासिनो आरोना जिगाबखौ ओइ नैदि फानगोना फानासै नोंसोरो हो ए इदि गोमनाय नङा सुंगिलाय ओरै फाननांगौ सिगाङावनो फाननांगौ नोंसोरो ए रोङासै नोंसोर बारा दा बिथांमोना मावबाय थासै नोंथांमोना जाबा कमप्लिट जाबा खोन्थाफैनोसै एसे साफोराव माबा होना मुर्तिफोर उइलि मारिगासिनो र' दा बिथांखौ एसे लिंहरनि बिथां बिराद रोंगौ उइलि मारिनो उइलि मारिबाय दङ बरिया अ माय गड बरिया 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 बा बा दाबो थिखांबाय दं बापरे बा हागवान सं बा दासो खोलैबाय आंबो खेबसे ट्राय नायनि उइलि मारिनानै माबायदि जायो रोंगोन ना रोङा गाइस आं खेबसे ट्राय नायनि आरोना माबायदि हाखानाया या साइकेला निदि खोनानो ना सलाय आंहा साननैसो बानायबानो जागोन अच्छा जानाय नङा हानाय नङा दा बिथाङा सावो बिथांमोना दायो देहाया रेजेंना जोंना बिराद गिलिर जाना दं देहाया होखावलांलायबाय आरोना नै गाइस A few moments later हेल' गाइस जों दायो स'आव मोनफैलायबाय आरोना ओमफ्राय इयाव क्रिकेट खेला जादों इयाव क्रिकेट खेला जाबाय दं आरोना गाइस ओमफ्राय दायो दसे उनाव नायगोन जोङो दसे रेस्ट लाथ'दो आरोना स'आव ओमफ्राय नै इयाव दसे जना दङ दखानाव बबाव जादों फंबाय क्रिकेटा थ' सिम्पोल ब्लग आरोना भिडिअ गाइस क्रिकेटा नायनांगोन नोंथांमोना नायग्रा माखा मानसि जासादो एसे खेला हिट जाना जायाखै हिट जाना जायाखै नायथावथाव जाथाराखै ना होमबा बुट गाननानै आरो कन्ट्रल थानांगोन आथिंनि गाहे गय जानो मोननाया सोलायगासिनो इन्डिया पाकिस्तान खय जायाखै खेलायानो थेवबाबो नायफैबाय आरो सान्द्रि मा होनदों माबायदि आखाइफोरा सान्द्रि बायदि जा बिथाङा इयाव टपिकआनो जाबाय बडि बिल्डार गैया होनदोंलै नै नाय ज' सारी गलती हो गई सर जी इसको मोनाखै
नायग्रा माखाया बोरो A few moments later. जा बिथांमोना बेलागुर खालामगासिनो जाबाय फागिन जायो जाबाय बिनानाव जायो नोंसोर मा नागिरदों ओमफ्राय हाग्रा बारियाव मोनबाय मा दाउ खाना जानाय दाउ ओंखारदो छे मा दाउ लकेल ना बयलार दाउआ ओंखारजालाय बोरै जानोलाय नंमारगौ थगायदोसोलै बिसोरो दाउ होसोदो अबे मोनबायना दाउआनो एसे फिसा खाना जानायनियानो बेफोर खाना जागोन नोंसोरो इखौनो खाना जागोन या ओइ इखौनो खाना जायानो ओमफ्राय हा इनो खाना जागोन साथामनि गोजा नोंसोरो बा खानाया इसिना खाना जामारालै इखौ हा बोरै जानोलै So guys आं न'नि लामायाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै बेयाव खालामगासिनोसोबो बेलागुर ओमफ्राय दहायबोथ' नुखाबाय फोथाराव खालामनायखौ ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेनोमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन गाइस दिनैनि थाखाय बेनोमोन आरोना गाइस थ' चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय आरो लाइक खालाम हायोबा शेयार खालाम ओमफ्राय थाबैनो 1K खालामना हो 1K जाथारसिगोन आरोना थ' होमबा दिनैनि भिडिअ बेनोमोन गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गाइस बाय बाय